हेलौ लोगोफोर बखौबो खुलुमबाय आं बृन्दाबन ब्रह्म नोंसोर दा नायगासिनो दं माय बिबि ब्लग चेनेल आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङै दङ जों दा हैदराबाद थांनो नागिरदों बे जाहैबाय गुवाहाटी एयारपर्ट नोंसोर नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ लास्टसिम मोजाङैनो सापर्ट खालाम लोगोफोर आवगायावबो हैदराबाद थांखांबायमोन बे थांनायखौ नोंसोरो नायबानो जाबाय भिडिअखौ आइ बटनाव क्लिक खालामनानै फ्लाइटजों थांदोंमोन फ्लाइटजोंनो फैदोंमोन बिनि भिडिअ आं हगारदों नायबानो जाबाय नोंसोर लोगोफोर भिडिअखौ दा एयारपर्ट सिङाव हाबफैबाय दा बासजों थांगासिनो दङ जोङो फ्लाइटआव गाखोनो थाखाय थ' नायलांबाय था नोंसोर लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर शेयार खालाम बे लोगोफोरजों थ' नोंसोरो नायलांबाय था लोगोफोर लास्टसिम भिडिअखौ बहुत इन्टारेस्टिं जागोन आरो एसे भिउसफोर नोङो नुनो मोनगोन नोंसोरो सापर्ट खालाम लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ Hyderabad एयारपर्टआव सफैबाय जोङो दा Hyderabad एयारपर्ट बेसेबांबा गिदिर इंटरनेशनल एयारपोर्ट जोंनि क्रिसमासनि साजाबायबो सोरबा हमथायैयाबो क्रिसमासनि बहुत मोजां साजायदों वेलकाम टू हैदराबाद हैदराबाद सफैबाय औ ओरै लेफ्टिं लोगोफोरजों दा हैदराबादाव सफैबाय हैदराबाद हटेलाव दा थाबाय गाबोन फुङाव बेरायगोन नोंसोरो नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर दासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै सापर्ट खालाम लोगोफोर अननानै नायलांबाय था नोंसोर लोगोफोर भिडिअखौ बहुत इन्टारेस्टिं जागोन हैदराबाद बेरायनाय आगोलावबो भिडिअ हगारखानाय दङ नोंसोर नायबानो जाबाय भिडिअखौ अननानै सापर्ट खालाम नायलांदो नोंसोर लोगोफोर भिडिअखौ मोनानि भिउ बै मेट्र' स्टेशन South Indian shopping mall.
नायसै नायखादो थाब दखान खुलिजेननायावनो फार्स्ट टाइम हाबजेनबाय जोंनो दखान खुलिनायानो फार्स्ट